बेलाय बेलाय हामबाय जोंनि मिडिया पार्सन नो जों दिनै प्रेस मिट खालामनो थांबाय दङ जोंनि प्रेस मिटआव फायमानजा फैजाक जोंनि ब्लकनि सेक्रेटारि जोंनि बरम गोनां रमेन्द्र देब बर्मा जोंनि आश्रामबारि ब्लक कमिटिनि जोंनि मेम्बार बरम गोनां राजेश देब बर्मा जोंनि बर' बासायबारि डिसि भिलेजनि भाइस चेयारमेन जोंनि बरम गोनां फणेन्द्र देब बर्मा जोंनि आरो इयुथनि लिडार्स जोंनि फरकसा दङ जों दिनै प्रेस मिट खालामनो थांमाने जे थांनाय गरियाव जे अनेक साल कलक्रमै साथोंमानि परे जेभाবে वाती वाखा सारा त्रिपुरा राज्य वाती कथर नकबार जायगाओ विभिन्न एरियाओ विभिन्न जगह जो जगह खतिंखा आमाहायनो चिनी आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सि ते बासायबारि साबन आन्दारो चिनिरो बिसिओ बेले चिनी नखुक बाइखा चिनी पूर्व बासायबारि डिसि भिलेज चिनी पूर्व बेहलाबारि विद्याबिल हाई जागारागो बेराय भावे प्रत्येक फेमिली नो बेशिरभाग नो कथर नुखुं पाखा नक बारो नक रक बाइबाय आबरंग नो जों खोनावैनो चिनी एमएलए साहब चिनी लीडर ऑफ अपोजिशन चिनी बरम गोनां सार रमेश देब बर्मा दागिमाय बाय बचनो जेबो इंस्ट्रक्शन रिखा जों आमाहाय केनो चिनी प्रत्येक जगह प्रत्येक लीडर्स नो जों सहरका जे चिनी जानजाने आन्दाने तहसीलदार नो निहिनया कनोय वेरिफिकेशन खाया कनोय चिनी एप्लीकेशन प्रोसेस नि बिसिंग तो डिजास्टार मैनेजमेंट नि जे फंड ऑफ फंड नो जों चिनी लुकुरंनि यागो मानिनानै बगै जों जतो जगनो चाइतो गई चिनी जतो एप्लीकेशन प्रोसेस गई जों जतो रेडी खा अबनो चिनी तिप्रामथनि चिनी नाहारमुं चिनी तिप्रामथनि सामुं आर जों अमो शुद्ध नकबार वातै जे कथर क्लाय कने चिनी लुकुरंनि बियाल लुकुरंनि जुंजाल दराव सिमी जों बुजाया जों सारा चिनी तिप्रामथा जे समय आचाइखा जे सारा त्रिपुरा जो चिनी जतो आम चिनी जतो चिनी तिप्रामथारकनो चिनी लुकुरकनि जुगिया बा बियाल दराव जों विभिन्न भावे चिनी महाराष्ट्र दागि माने बिसिंतै जों चुबाय फाय दङ ते जों आमाहाय केनो दिनै चुबाय थां दङ आने अबनो कयमुं दंनाय ताबुकसाक जरा ताबुकबो चिनी आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सि ते सारा त्रिपुरा जो जुन जागा ताबुकबो आमाहाय नक रक क्षतिग्रस्त दंजाक चिनी लुकुरक नरनबानि कयमुं दंनाय नरक जानजानि तहसीलो नरक तहसील नो इनक्वायरि खायमानि बिसिंतै नरक एसडीएम नो गासे एप्लीकेशन बिदि एप्लीकेशन दिमाने बिसिंतै स्टेट गभर्नमेंट नि गासे फंड दङ डिजास्टार मैनेजमेंट नि जों अ मैनेजमेंट नि फंड नि बिसिंतै चिनी लुकुरनो जों चुबाचुया फारिमान आर जों खोनागा तकेसाकक जे चिनी आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सिओ खोनावो चिनी कृष्णपुरनि चिनी विधायक चिनी ट्राइबल वेलफेयर नि मिनिस्टर चिनी बरम गोनां विकास देब बर्मा ते जुलाई बारिनि चिनी मंत्री चिनी बरम गोनां शुक्लाचरण नवातिया सह तेबो कोमा लीडर्स रक चिनी आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सिओ विजिट खालामनो खोनाव आर बरक तामनि बगे विजिट खालामनो फायना नांखांखाय बरक नरक नुखुना जे थानाय चिनी विधानसभा चिनी जे एसेम्बली जे चिनी विधानसभा जे चिनी गेसा लड़ाई दंमोन जे गेसा विशेष एसेम्बली इलेक्शन आ इलेक्शनआव तिप्रामथा प्राय 18,000 नि बिसि कप्लाय खाया कोनो चिनी अपोजिशन लीडर चिनी बरम गोनां सार रमेश देब बर्मा जों चिनिरनि लुकुर कप्लाय खाय रहका कप्लाय खाय रहमाने बिसिंतै न बरक चिनी अपोजिशन लीडर्स चिनी बरम गोनां सार रमेश देब बर्मा न आर बरक क्रिजाक माने बिसिंतै न बरक बतिनि आरो विजिट खालामनो मा फायखा आर आं चिनी बीजेपी खने ताखु बुखुनो बकयनाय बा सारा त्रिपुरा राज्य जारा बीजेपी आईपी पिखाय तंनाय कयमुं तंनाय चिनी लुकुरक न नरकबो बीजेपी खाय किन्तु नर गवर्नमेंट थेमे किछु मागला खायसि तामनि बगे हिमानि बा तिनि अर त्रिपुरा मथा टोटली स्ट्रंग 18,000 नि बिसि बुथ मानजा बरकनि निजिनि केन्द्र न बरक बाद्रिवैसि तिनि चिनी आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सि नि लुकुरक जेबा बियालक लाई तंमानि जरावो चिनी बियालक लाई तंमा जरावो चिनी एमएलए चिनी अपोजिशन लीडर अलि जोंनि इंस्ट्रक्शन दिमानि बिसिंति जोंनो दि प्रोसेस खाय लुकुरकनि गानाव जों बुजाजाक फियाबा बरकनि केन्द्र बंनि जानि एलाकाओ अमहायनो सारा त्रिपुरा जवाति फाय बंनि एरियाबो किन्तु आदेहने क्षतिग्रस्त दंजाक केबनिबा नक बायजाक केबनिबा निनी नक बारक्लाय नक रक बायजाक ओंखाय चिनरो तिप्रामथा स्ट्रंग मानन नगै क्रिजागैसि बरक खना विजिट खायाने बिसिंति चिनी लुकुरक न बरक
नायना फाइ दं आनि कोइमुं तंनायाव बनो सारा त्रिपुरा राज्यनि जत कन्स्टिट्युन्सिनि चिनि लुकुरकनो नरकबो जानजानि एरियाव तेबो त्रिपुरा मथा स्ट्रं खाइदि आर त्रिपुरा मथा स्ट्रं खाइखांखायसि गभर्नमेन्ट नि चुं एकटा किछु माननाय आरो त्रिपुरा मथा स्ट्रं खाइयाखांखाय बरनि बीजेपी आईपीएफ ति जुनजा कप्लायंजा बंनि एरिया से बर थां बिद खालाया आने आबोनो कोइमुं तंनाय सारा त्रिपुरा राज्यनि जत लुकुरकनो नरक जानि एरियाव चिनि त्रिपुरा सानि मानथाय सकथाय चिनि त्रिपुरा सानि बियालनि गानाव बोसोनानै बगै जत त्रिपुरा मथानो स्ट्रं खाइदि आर चिनि त्रिपुरा मथा स्ट्रं उमानि बिसिंतिनो जों जत त्रिपुरा सारनि गाना बोसै जों चिनि त्रिपुरा सारनो फिकअप जदरनो हामबाय।